खानाया मोनबाय आंना लोगोफोर बुरैबायबो नालाय खानाया मोनबाय आरोना बुरैबायना लोगोफोर जाबाय आरोना हेलो एवरीवन खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो जोबजासिम आरो गिबियावनो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय दिनै भिडिअखौ नायलांदो आरोना थ' बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स लोगोफोर दिनै बाजारमोन आरोना ओमफ्राय मा लाबोगोन लाव बेनिफ्राय नै बिलाहि दालि बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय नै साबोन खानसि सुग्रा आरो दुगैग्रा ओमफ्राय नानि थै माखा नांजोबना दं आरोना नाबो लाबोदों सान्दा दाय गायसिगोन आङो बिलाहिजों थाब जासिगोन आरो बिलाहि संसै नै बिलाहि नाखौहाय बिलाहिजोंनो संनोसै आरोना लोगोफोर थाब जानाय बायदि लावबो दंमोन ओमफ्राय लावखौ संथ'ला बिलाहिजों संनोसै सुखांखाबाय आङो सुखांनानै हालदै ओरै फोनखाबाय आरोना सुखांबाय बिलाहिया बानलु सामब्राम देनानै रेडि खालामनोसै ताजा ताजा बानलु सामब्राम गुफुर जाब्रां देखांबाय बानलु सामब्राम गेसखौ बाहायखांबाय आरोना सारायबो जानबाय थावाबो दुंबाय ओमफ्राय दानिया आंखौ सेरनोसै बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय बिलाहि हानोसै बिलाहि हानोसै बिलाहिजों ना सानदों मिलु हाबनायलायनाय जासिनो आरो लोगोफोर दिनै मिलुलायनाय दानि बिलाहिफोरा गोखैया जाला आरोना गोदैसो मोनजायो हाइब्रिद जाजोब्बाय नालाय गोदोनियाथ' लकेलमोन ना फिसा फिसा लकेल जाबै जायोमोन गोखै मोनजायोमोन आरोना दानिया गासिबो हाइब्रिद जाजोब्बाय गोखैयानो मोनजाला बिलाहि आरो बिलाहिखौ आरोना सावनानै जाबाथाय बांसिन गोथाव मोनजायोना सेर सावना जानो गोथाव मोनो दा गोथाव मोनखायो आरोना सावनायजों ओंखामा खहाबसिनो सावनाय बाथोना
Này नाखौबो एवफ्रामखांबाय थावआवनो होनसै आरोना पियासखौ सेरनोसै बिलाहि होनसै बानलु सामब्राम देनाय जोंहा बारा मस्ला जाया आरोना खालि जिराफोर जायो ओरैनो बारा जाया मालाबा जायो आरो बेदर फिसाबा बिदि ओरैनो जालाबायबाय थाया आरोना मस्ला मस्लि खम जायो जोंहा दायो जोंनि जेबो गैया ओरैनो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु बेवहाय आङो जाब्रां होदेरबाय दायोहाय जिरा एसे होनानै गुरै जाबाय आरोना लोगोफोर रुइबाय एसे नाफ्लेखानोसै आं दै होनोसै खानाय मोनबाय आंना लोगोफोर बुरैबायबो नालाय खानाय मोनबाय आरोना बुरैबायना बेबायदि मोनबावदो नै अमानो आदार होफैबाय मासे मासे Antular pular kusuma Antular pular kusuma Tereng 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 Antular pular kusuma Eh disudi ikan nama kota Hai Antular pular kusuma Unanai Singhani nawa Antular pular kusuma Unanai Singhani nawa Hapui hapui Babu punya Ayo dia hapui hapui Nah ada Logoper salah foto sih taris mau satu dah sama salah nih mau suan nih pak puli deh mana be belum bohong diburan na nih dibur makan nani bibur jaga semuanya na mezen makan mezen manjaina nani bibur ke tahu manjayang modem lain mana दस्रा नानिसुइ सान्दानाखौ जानो मोजां मोनो आरोना सुबो खम नालाय जानो मोजां गथ'फोरनोबो सान्दानाखौहाय होजायो आरोना सु गैया नालाय सुआ थाब्लाबो बासिनो हायो बेखौहाय बाखिनाखौ आरो सु फिसा फिसा थायो नालाय बायो आरोना बासिथावाबो नै लोगोफोर जाबाय आरोना मोनबाय थांनोसै आं रानथाब होला जाबाय लोगोफोर मोनबाय नाजों बिलाहि संनाया मोनबाय आरोना जानायखौ आं देखायबाय थाला लोगोफोर बिलाहिजों नाजों टेस्टि जादों साखिनायनो मोनथिखायो आरोना माबायदि जादों नाजोंथ' आरो गोथाव जाखागोनानोखा सान्दा नाजों बावसो होनलाय
मेजेम गोनां ना नालाय मेलखा जालायदों आरोना बिराद सान्दुं गोसायाव थांदों आरो फै बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नागिरब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय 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 बाबु बाय बाय टाटा टाटा दे टाटा बाय बाय टाटा